राखानाय मोनखानाय गोरों गोरा बिसोर बायदियानो ससियेल मिडियायाव नखरनि कन्ट्रोभार्सि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। होमबा आपल'ड दाहो होनानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ सिनायनानै हमनो हाबाय जानांगौ। दायो कनजिता आरो बड'लेण्ड फिटनेस हिर' ब्रादारा एमजे आरो पिटनि सायाव मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आं सर्ट आपडेट लानानै फैदों। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। राखानाय मोनखानाय गोरों गोरा बिसोर बायदियानो ससियेल मिडियायाव नखरनि कन्ट्रोभार्सि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। होमबा बे फिसा फिसौ ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा आरो मा बिसोरखौ मा फोरोंबावनो। आंथ' जाम्बिखा, आंथ' बिसोरबायदि आंनाव एकदम बुजिनो हाद्रायनाय मेलेमबो गैखाया। होमबा सोरखौ सोर आरो मा बुंबावनो दे, नोंसोरनो साननानै नायलाय रायजोफोर। आं जेबो बुङा, माने आङो हिनजावखौबो गाज्रि होना हौवाखौबो गाज्रि होना। गावसिनि संसार जानाय, गावसिनि फेमिलि मेटार, गावसोर बिसि फिसायनि कन्ट्रोभार्सि दावराव दावसि, गावसोर गोरोबलायनो हानाय गोरोबलायनो हायै बेखौ माने जों रावबो मिथिया। गंसे नखरा माबा मोनसे खारननि थाखाय गावलायोब्ला बियो गोरोबफिननांगौआ जोबोद गोब्राब जायो रायजोफोर। नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होनानै गाबागाव लाइभनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर। एमजे आरो पिटि नोंसोर पस्ट दाहो होनदों मालाबाबो। ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा नोंसोर मोसौ गियानफोर। नोंसोर गाबागाव प्राइभेसि खालामना ला। नोंसिनि संसाराव मा जादों मा जायाखै बेखौ भिडिअ आपल'ड दाहो होनदों। नोंसोरखौ लोगो मोनबा आं मासदिनि गियान खालामनो ससियेल मिडियाखौ नोंसोर सानैया गुबुंले खालामगासिनो मिथिबाय। लोगो मोनबानो दामनाय जागोन सानैखौबो बाराबा मिथिबाय। क'क्राझाराव लोगो मोनबा मा गियान गैथां माथां आं होनदों पस्ट दाहो। नोंसिनि प्राइभेसि खालामना ला। नोंसिनि कर्टआव थांनाय मा जादों मा जायाखै फेसबुकआव दाहो होनदों, इउटुबाव दाहो मोसौ गियानफोर।